बिटिआर हालामनि हाग्रा ओनसोलाव थानाय जिब जुनार आरो हाग्रा बंग्रा सम्पदफोरखौ संरैखाथि होनायनि गोनांथार बिबान लानानै खामानि मावगासिनो दं बिटिआर सरकारनि हाग्रा बिफाना। बे नोजोरजों दिनै फानबारि रेन्जनि सिङाव थानाय 1994 गाब्रुखेन्दा एन्टी-प'चिं केम्पखौ बेखेवनानै होयो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीआ। गासै 12 लाख रांनि बाजेटजों लुफुंनाय एन्टी-प'चिं केम्पखौ दिनै बिटिआर सरकारनि हैंडलूम टेक्सटाइल बिफाननि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारीनि नुजाथिनायाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीआ गोजोनै बेखेवना होयो। बिथां रनजित बसुमतारीआ बे एन्टी-प'चिं केम्पनि गेजेरजों जिब जुनार आरो हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होनायाव थोजासे हेफाजाब मोनगोन होननानै फोरमायदों। बिटिआर हालामनि हाग्रा ओनसोलाव थानाय जिब जुनार आरो हाग्रा बंग्रा सम्पदफोरखौ संरैखाथि होनायनि गोनांथार बिबान लानानै खामानि मावगासिनो दं बिटिआर सरकारनि हाग्रा बिफाना। बे नोजोरजों दिनै फानबारि रेन्जनि सिङाव थानाय 1994 गाब्रुखेन्दा एन्टी-प'चिं केम्पखौ बेखेवनानै होयो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीआ। गासै 12 लाख रांनि बाजेटजों लुफुंनाय एन्टी-प'चिं केम्पखौ दिनै बिटिआर सरकारनि हैंडलूम टेक्सटाइल बिफाननि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारीनि नुजाथिनायाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीआ गोजोनै बेखेवना होयो। बिथां रनजित बसुमतारीआ बे एन्टी-प'चिं केम्पनि गेजेरजों जिब जुनार आरो हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होनायाव थोजासे हेफाजाब मोनगोन होननानै फोरमायदों।